ओरैबायदि दुखुखा बाबुमोन बे मा होनो इन्दि बेफोर सारेन्डार जानाय जायगायाव आं थांदोंमोन आङो सानदों आरो आंनि फिसायाबो दंमोनब्ला बिदिनो आं मोखां नुफैगौमोन ओरैबायदि दुखु नांदों आं दासिमबो फिसानि खोथाखौनो रायज्लायनो हाया बाबुमोन बिराद दुखु मोनो आंहा दा फिसायानो सासेबो फिसालानि गोथै सहखौ मोनदों ना मोनाखै? फिसालानि गोथै सहखौ पुलिस थानायाव लाबोनानैहाय अखानायैसो मोनदों ओरैबायदि आं दुखु नांदों बेनिफ्राय बिसोरो होनदों आरो लिस्ट लाग्राफ्रा सिन्था जानाङा मादै न'खर जों थांखागोन आंनि मुङा रन्जिला बसुमतारी आं बसगाव सराइबिलनि आंहा सासेल' फिसालामोन बे सासेल' फिसालाया आङो लेखा फोरोंनानैहाय खस्थ' खालामनानैहाय फुनायाव आंनि फिसाया मा होनो 5 स्टाराव मोनबायमोन आरो बिनिफ्राय 5 स्टाराव 3 बोसोर मावनानैहाय फैदों बियो सुटियावहाय फैनानैहाय आंनि फिसालाया दाना मा सानखांखो सुटिनिफ्राय थांफिननांगौआव दाना NDB-आव थांबाय NDB-आव थांनानैहाय दाना मा होनो 11 मास जाहैबायमोन आरो थांनानैहाय 11 मास जाहैबायमोन बिनिफ्राय आंबो मिन्थिया बिनि थांनायखौहाय थांदोंना थाङा आं मिन्थिया आरो बेनिफ्राय उनाव मिन्थिबाय आं बयनिफ्रायबो नोंसिना हरैहायसो साहासो थांबाय होननानैहाय ओमफ्राय दाना मानो थांखो आंहा सासेल' फिसा साख्रि मोनखानाय 5 स्टाराव मोनखानाय बेफोर फिसाया मानो थांखो बहायलाय माबे सनाव थाङामोन बियो 2013नि जानुवारियाव बियो थांदों ओमफ्राय 2014 जानुवारि 8आव बिखौहाय गावथारना लांबाय बबे जायगायाव गावथार जाखो बियो बे साहाथिङै हाग्रा दङना बे हाग्रायावहायनो माने मारै बेबा गावथारखांनायनि उनावसो आङो मिन्थिबाय जोंथ' सबाय फुदोंमोन ओइदिनखालि बेलासिसिम जा दाउखाफ्रा आंनि खर'आव बासा बाबाय बायबाय ओइदिनखालि ओरैबायदि दुखु नांबाय आं मा जाखो फना 12था 1थानिफ्रायनो आं बुखादोंमोन ओमफ्राय नाङाखिसै मा जाखो दिनैलाय सासेल' फिसा आयै होननानैहाय फन हरो सानफ्रामबो ओमफ्राय दिनै मानो आंनि फनखौ हमाखिसै होननानै आं बिराद दुखु मोनबाय आरो बिराद दुखु मोनदों फिसालानि गोथै सहखौ मोनदों ना मोनाखै? फिसालानि गोथै सहखौ पुलिस थानायाव लाबोनानैहाय अखानायैसो मोनदों क'क्राझारावबो लाबोबायना क'क्राझाराव लाबोनानै पस्टमर्टेम खालामबाय दा आंहा फिसायानो गैया आरो जों बोराय बुरि सानैल' ओरैबायदि दुखुखा बाबुमोन बे मा होनो NDB-फोर सारेन्डार जानाय जायगायाव आं थांदोंमोन थांनायाव दाना सिन्था जानाङा जाबाय आङो सानदों आरो आंनि फिसायाबो दंमोनब्ला बिदिनो आं मोखां नुफैगौमोन दिनैहाय बिदि सानबाय आरो आं ओरैबायदि आं दुखु नांदों बेनिफ्राय बिसोरो होनदों आरो लिस्ट लाग्राफ्रा सिन्था जानाङा मादै न'खर जों थांखागोन बिदि होनदों आरो ओमफ्राय आं गोजोननाय मोनदोंमोन बे ओरैबायदि दुखु नांदों आं दासिमबो फिसानि खोथाखौनो रायज्लायनो हाया बाबुमोन बिराद दुखु मोनो आंहा दा फिसायानो सासेबो फिसा हिनजाव 3 दङमोन मालाय हाबा जाजोब्बाय ओरैबायदि दुखु दा बोराय बुरि सानैल' जोङो मावनानै जायो बिराद दुखुखा जोङो दा ओंखायनो सारमोननिफ्राय आङो मोनबा एसे अनसुंथाइ मोनोबा आं सारमोनखौ खावलायदों प्रमद बर' सारमोनखौ फेरेंगा सारमोनखौ आरो आसाम सरकार सेन्ट्रेल सरकारफोरा अननानै जाहाथे जोंनो 5 लाख थाखाखौ जाहाथे अननानै होयो जाहाथे फिसानि नामै जोङो माबा मोनसे तीर्थस्थान खालामनानै दोननो आंनि बिखायाव आं साननानै दङ आरो दा जों साख्रि गैया बाख्रि गैया बाबुमोन जों मावनानैसो जायो फिसाया जुदि दङमोनब्ला जों फिसाजों बेसेबां आलो गोजोन मोनजागौमोन साख्रि मोनखानायखौनो गारनानै फैनाय बेफोरनिफ्राय आंहा बेसेबां सानबाय थानांगौ जायो दा बाबु आं बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबबाय